हाग्रामा महिलारिया BTCखौ बासायनोमोनब्ला थांनाय पावारनिफ्राय दोरोदखांनायनि उनावनो रायजो राजाफोरनि गेजेराव बे इस्युखौ लानानै खामानि मावनांगौ खिन्थु बिथाङा बेखौ खालामनो नागारै बर' रायजो राजाफोर प्राय 6 मास आनज्रायना थानानै सोरखौबा थाखा जाहोनानै थाखानि घुस होनानै पावाराव फैफिननो जिथु नाजादोंमोन जि सिमांजों बिथाङा प्रेक्टिकेल इमप्रेक्टिकेल बायदि सिमांजों बिथाङा जिखिनि खामानि मावदोंमोन 6 माससो बर' रायजो राजाफोरा गोजानाव थानानै दा बेबायदि सोलो बोलो खालामनानै जेबायदि जेबो उपाय मोनैखाय फेलें जानायखाय दिनै नंखायखौनो रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै प्रमद बर'नि एगेन्स्टै प्रसार खालामगासिनो दं प्रमद बर'आ रायजो राजानि थाखाय खामानि मावदोंना मावाखै BTCनि थाखाय खामानि मावदोंना मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दं दिनै हाग्रामा महिलारिया बर' रायजोनिफ्राय गोजानाव थानानै जों BTC सरकारा मा मावदों बेखौ बोरै मिथिनो बिथाङा बोरै नुनो दिनै बिथाङा जातिनि थाखाय खामानि मावबा खालि पावाराव थायोब्लासो खामानि मावनो हाया पावारनिफ्राय दोरोदनानै थानानैबो जातिनि समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावनो हायो खिन्थु बिथाङा दा दिनै बर' जातिखौ सिबिनो गोसो गैयैखाय खालि पावारखौल' नांगौ जानायखाय बेनिखाय प्रमद बर'खौ बोरै नंखाय बाला बुंनानै बोरै पावारनिफ्राय होखारनो हागोन नामा बेबायदि मोनसे मावगोन बेबायदि सिमां होननानै खामानि मावनो ओंखारदों आरो बेखौ रायजो राजाफ्रा खुनु दिन चान्स होआ दिनै जों बुङा जों चान्स होआ खिन्थु रायजोफ्रानो चान्स होनाय नङा खारन रायजोआ बिथांमोननि सायाव फोथायनाय गैलिया आरो फोथायनाय गैयैखायनो थांनाय बाराव बिथांखौ सरकारनिफ्राय बोख्लायदों आरो बिथांखौ फोथायनोब्ला बिथाङा सरकार दानांगौमोन आरो बेनिफ्राय दा बाब्राबाबो दाथ' सरकार दानो हालिया खारन बिथांहा जि समाव सोद्रोमा 17 दंमोन 17 जन सोद्रोमा दंमोन बे समावनो बिथाङा सरकार दानो हायाखै दिनै बिथांनि मावथिफ्रानो बिथांनि MCLAफ्रानो गायै थांनानै मात्र 11 जनल' दंसै 11 जनजों बोरै सरकार दानो बेनिखाय बिथाङा दा बे गावनि दुर्बलता थांनाय 17 बोसोराव बिथाङा जे करापसन खालामबाय BTC सरकारखौ 3000 करोड़ टाका दाहाराव गोदो होना गालांबाय दा आरो बे दाहारखिनिखौ सुफुंनायनि दायित्वखौ जों इतिमধ্যे लाबाय इतिमধ্যे जों सुख'नानै प्राय 500सोबो गैला खोमा 500सो एसे खमसो दङसो सुख'नो गोनां दा बेखिनि दाहार खालामना गालाङालासिनो रायजो राजानि खामानि मावनायबा दिनै BTR ओनसोलनि लामा सामा जोंजोबगौमोन BTC ओनसोलनि स्कुलफ्रा हयथ' गोबाङानो 10% नङाबा 50%सो न'फ्रा मोजां जागौमोन आरो BTC ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जेरावहाय दै मोनलोङाखै बिथांमोन दै मोननायनि बेबस्थाखौ मोनदोंमोन खिन्थु बिथाङा सरकारनि रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो गोनां थाखाखौ हारसिं जानानै दोननानै दिनै गासैबो माबायानो बांसिनानो CD फान्डनि दा माबा जानानै दं दाहारा आरो CD फान्डआ बे हाग्रामानि पियरलि बिनि हारसिंनि माबा फान्ड बेलेग डिपार्टमेन्टनि फान्डखौ बे सोना लानानै CDआव सोना दोनसै ओमफ्राय गावनि डिपार्टमेन्टनिफ्राय खामानि रायजोफोरनि खामानि जा फैसा फान्ड गैया होनना मिथिनानैबो खामानि मावहोनानै दा दाहार गोबोहोनानै दोनदों बेनिखायनो बिनि बेबायदि दाहार बे गालांनो नाङामोन जुदि रायजोखौ मोजां मोननायबा एरियानि जौगानायखौ मोजां मोननायबा जायगाखौ गावनि बिमा हादोरखौ मोजां मोननायबा बेबायदि दाहार गोदो होनो नाङामोन दिनै बिथांनि बे सिमाङा जि गावनि बिमा हादोरखौ दाहार गोदो होना गालांबाय बे बिमा हादोरखौ मोजां मोनो होननानै बुंनायखौ रायजोआ फोथायनो दिनै जोंनि सरकारनि समाव अन्तत बेबायदि दाहार जायाखै जों जिखिनि आसनि लादों बेखौ कमप्लिट खालामदों जायफोर ठिकादार बिथांमोननोबो जों बिल होदों रावनोबो बाखि दोनाखै बेनिखाय हाग्रामा महिलारिया जिबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरनि मेगनाव हाद्रि सारनो नागिरदों रायजोफ्रा एसेबां जाम्बा नङा हाग्रामाया गाव जाम्बा जानो हागौ खिन्थु रायजोफ्रा जाम्बा नङा सोर मा मावदों सोरनि थाखाय मावदों सोर बबे लामाथिं थांजों बबे लामाथिं दैदेनलाङो जातिखौ बेखौ रायजोफ्रा सिनाय रोङै नंलिया बेनिखायनो बिथांनि बे प्रसार खालामनायाव रायजोफ्रा फोथाया बेनिखायनो जों गियाखै जे BTC सरकार प्रमद बर'नि नेतृत्व जि सरकार बे सरकारा मोजाङैनो सोलिगोन आरो जों फोथायनाय दं रायजोफ्रा नेक्स्ट इलेक्सनावबो UPPLखौनो गादियाव फज'नो बरायगोन